Bodoland मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि लांगोनायाव Bodoland मुलुगसोलोंसालि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि मेहेरगोनां बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आंखौ लिंनानै लाबोनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। बे हाबाफारियावनो जोंहा जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइसिम लादसिङाबो सफैबाय जानो हागौ। लोगोसेनो जोंनि मुलुगसोलोंसालिनि PhD रेजिस्ट्रार डक्टर रिमनला बसुमतारी, एसिस्टेंट लाइब्रेरियान रिमि ब्रह्म, लोगोसेनो बे गौथुमनि जोंनिनो आंगो अनजालि फरायसालिनि नोंथांमोन, लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय दाब दाब जायगानिफ्राय नुजाफैनो हानाय बाथौ आरज खनगिरि नोंथांमोन, पुरहित लोगो नोंथांमोन आरो गुबुन गुबुन बाहागो लाफैबावनो हानाय आंनि अनजालि लोगो नोंथांमोन। दिनै मोनसे जोबोद गोथार सान, बर' हारिनि, बर' हारिमुनि, बर'नि नख्रांनि, बेनो जाहैबाय मागो दाननि नैथि मंगलबार, गोथार मंगलबार। आरो बे गोथार मंगलबारा जाहैबाय जोंनि बर'नि आंगोनिबो आंगो आमाय थखल होननानै जों बुंनांगोन बाथौ सान। जाय बाथौआ बर'नि बयनिख्रुइबो गोजाम धोरोम। जों आसामनि जारिमिनखौ जेब्ला जों नाहरो एबा जारिमिननि बेलायाव जों जेब्ला फरायनो थाङो, अब्ला जोङो बर'फोरनि बे गोजामसिन धोरोमखौनो जोङो संनानै मोनो। कालिका पुराण, जगिनी तन्त्र बिजाबफोरखौ जेब्ला जोङो नायबिजिरो, अब्ला जोङो नुनो मोनो बिथांमोनहा बेफोर बिजाबखौ लिरनायाव बाथौ धोरोम होननानै मख'नो हायाखैमोनब्लाबो आसामाव एबा सा सानजा रायजोआव, भारतनि सा सानजा रायजोआव जाय अनार्जफोरनि धोरोमा आबुं जानानै दङमोन, बेखौ खैराथ'ज धोरोम होननानै जगिनी तन्त्र बिजाबाव बखांनायखौ जों नुनो मोनो। आरो बे खैराथ'ज सोदोबा जों बर' मानसिफोरखौ किरात होननानै बुङो। आरो बे किरातफ्रा जाय धोरोमखौ फालिबोदों एबा फुजिबोदों, बे फालिबोनाय एबा फुजिबोनाय धोरोमखौ जगिनी तन्त्र बिजाबाव खैराथ'ज धोरोम होननानै मख'नायखौ जोङो रोखा रोखा नुनो मोनो। बेबादिनो ख्रिस्टियान मिशनारिफोर लिरलांनाय बिजाबावबो जोङो जोंनि अनार्जफोरनि धोरोम होननानै लिरनायखौ बिथांमोननि लिरनायखौ जों नुनो मोनो। दा बेफोरखौ जोङो गोथौयै गुवारै संजिरनांगौ। आरो बेफोर संजिरनाय खामानियाव जोंनि लाइमोन, जोंनि मुलुगसोलोंसालिनि फरायनाय लाइमोन फरायसाफ्रा बे बिबानखौ इयुन समाव गोथौयै आरो गुवारै बिजिरनाय खामानिखौ लानो नाजानांगोन। अब्ला जोंनि बर'नि गोजाम आगुनिबो आगु धोरोम बे बाथौ धोरोमनि सोमोन्दै जोङो गुवारै मुलुग दरबाराव जों फोरोंनो एबा फोरमायनो जोंहा खाबु जानानै फैगोन। संजिरनांगौ। जों जिहेतु इउनिभार्सिटि एबा मुलुगसोलोंसालिनि फरायसा एबा बिबुंगिरि, जोङो बे बिजिरनाय खामानिखौ जोङो मावनांगोन। आरो जोङो मुलुग दरबाराव जोंनि बाथौ धोरोमा माब्लानिफ्राय सोमजिबोमारा, बेसे गोजाम जाखो, दिनै रोजा रोजा बोसोरनि उनाव बेसेबां गोजाम जाखो, खौटिबो जानो हागौ, बे धोरोमनि सोमोन्दै जोङो मुलुग दरबाराव जोङो खिन्थानो थाखाय साखाफारा जानांगोन। दिनै बाथौ धोरोम होननाय लोगो लोगो जोङो बर'नि हारिमु होननाय लोगो लोगो जोङो माखौ थांनांगोन? बाथौ धोरोमखौ थांनांगोन। बाथौ धोरोमनि अनगा जोंहा हारिमुआनो गोगा। बे बाथौ धोरोमावनो दङ
जोंहा दहायसो रुमु नार्जारिया जोंनि गौथुमनि आफादगिरि रुमु नार्जारिया बुंलांदों जोंनि मोनबा गोथौ तत्व एबा थाथौ बे मोनबा थाथौनिफ्रायनो बाथौ बा गोथौ सान्थौ बाथौ बे जिनिसा जाबोदों आरो बे बा एबा मोनबा हा दै बार अर अख्रां बेखौ रुमु नार्जारिया बुंलांखाबाय आं आरो बेखौ बुंफिनलिया दा जोंनि बे बाथौ बे मोनबा गोथौ बाथौनि बान्दोआ बान्दोबा सिजौनि सिरियाबो जोंहा सिरिबा सिफुंनि गरङाबो जोंहा बर'नि सिफुं होननानै बुङोब्ला जोंना माने गुदुं दुंबा आरो बर'नि आसाराबो मोनबा होननानै बुंदों बर'नि बाथ्रायाबो फंबा होननानै बुंदों आरो बेनि गुदियावनो जोंहा दङ बाथौ बोराइ एबा सिब्राइ बे फानसियानो फाना फानथाम मैथा हाजि रांरासि बारि गंथाम बे सिब्राइ एबा सि बोरायानो जोंखौ जोनोम होदों मोनसे समाव जोंखौ खांदों फेदेरदों फोलावदों आरो मोनसे समावहाय फोजोबनानैबो लांदों बेनिखायनो रांरासि मैथा हाजि बारि गंथाम होननानै बुंदों रांरासिया माने जोनोम होग्रा मैथा हाजिया खांग्रा आरो बारि गंथामा जाहैबाय जोंखौ फोथायनानै लांग्रा आरो बे मोनथाम जिनिसाबो जोंनि बे बाथौ बोराइ एबा सि बोराइनि गुदियावनो एबा बिनि गेजेरावनो हाबनानै दङ दा जियानो जायाथोंसै जे जोंनि बे आजै आजौनि समनिफ्राय सोलिबोनाय बे बाथौनि ओंथिखौ जों दिनैहाय सावरायगासिनो दङ सावरायबावनांगोन गुवारनिफ्राय गुवार दरबाराव जों बेखौ लांनो नाजानांगोन आरो बेखौ जोङो मोजाङै मोजां एस्टाब्लिश खालामनांगोन आरो बे बाथौ धोरोमनि सिङावनो एबा बे बाथौ फिरबिलानि सिङावनो जों थांनानै थानो थाखाय बयबो आवगायबोनांगोन जों खौसेथियै जोङो थांनानै थानांगोन बे गोथार फिरबिलानि सिङावनो मानो होननानै बुंदोंबा संस्कृतआव मोनसे श्लोक दङ बे जाहैबाय मा परधर्म भयाबह होननानै बुंदों परधर्म भयाबह निजे धर्मे मरनाथ श्रेय होननानै बुंदों बेनि ओंथियानो जाहैबाय परधर्म भयाबह परधर्म माने पर माने मालाय धर्म माने धोरोम आरो भयाबह माने गिलु बालु मालायनि धोरोमजों थाङोब्ला जोंनि जिउ बेंखनानो जोबोद गिलु बालु जागोन आरो जोङो मा होननानै बुंदों बे श्लोकआव निजे धर्मे नरमाथ श्रेय बेनिखायनो जोङो गुबुन धोरोमाव थांनानै नंखाय बाखाय जिउ खुंनायखौ आजावनानै लायालासे जों गावनि धोरोमावनो थानानै खामानि मावनानै जों जिउखौ फोजोबनायानो बयनिख्रुइबो देरसिन खामानि होननानै बुंदों परधर्म भयाबह निजे धर्मे नरमाथ श्रेय बे जाहैबाय संस्कृतनि मोनसे श्लोक दा जेरैहाय जोङो सल'बाथा मोनबोदों जों उन्दै उन्दैयाव दाउखाया दावराय जानाय दाउखाया जेरैहाय दावरायनि समायना गांखौ नुनानै जोबोद लुबैबाय बे दावराय जानो दा बे दावरायनि गांखौ गावनि मोदोमाव थुनानै लाबाय बे दावराय फालोआव थांबाय बहाथो आजावनानै लाखो आजावनानै लाया आं कालसार पेपारखौ लायो रुबमोनहा मिथिगौ जे जोङो माब्लाबाबो दाउखाया दावराय जानो हाया जों बर'फ्राबो बे बाथौनि फिरबिलानि सिङाव बे बाथौ बिन्दोनि सिङावनो जोङो जिउखौ दैदेनलांनांगोन आरो बे बाथौखौ गारनानै जोङो गुबुनाव थाङोब्ला जोंनि जिउआबो एखेबारे ओरैनो जोबस्रांहैगोन ओंथि गैयै जागोन दा जियानो जायाथोंसै दिनैनि आंनि हाबाफारिया जाहैबाय सि बाउनाय एबा जायफोरा रुंसारलांबाय बे रुंसारलांनायखौबो जोंनि बाथौ धोरोमाव ओरैबायदि फोरमायनाय दङ जे जोङो थैनायखौ माने गोसो गोथारै जों बाउनो हानांगोन मानो होनबा बिथांमोनहा थैनाय लोगो लोगो जोंनिफ्राय बेसेबा गोजान जानगाराव थांबाय आरो बे जानगाराव थांनाय बै जिउमाफोराबो जाहाथे आफा अबंलावरिनि माबायावहाय आखायाव गोजोनैनो थाहैनो मोन्थों बेवहाय जोंनि मेथाइयाबो बे खोथाखौनो बुंदों जे थैखांनायनि उनाव जोंनि जिउमाया जाहाथे आलो गोजोनै थाहैनो मोनो बेखौ जोङो नोजोर होनांगोन एबा बावनांगोन बिथांमोनखौ आरो जोङो मा थैनाय लोगो लोगो जिहेतु गोथां मानसिफोरजोंसो सोमोन्दोआ बायस'लांबाय एबा जस'लांबाय दा बिथांमोनहा जाहाथे सोरगो रायजोआव आलो गोजोनै थाहैयो बिसोरखौ जोङो मान बावनांगोन मान बावनानै जोङो बिथांमोननि जि सोमोन्दो गोथां आरो गोथैनि सोमोन्दो जों बेखौ थबस्र' बस'नांगोन आरो बेखौ बाथौ धोरोमा जोंहा फोरोंनानै होदों जे जोङो थैनाय मानसिफोरखौबो जोङो आलो गोजोनै बिदाय होनांगोन आरो बेखौ जों समजों लोगोसे जों बावगारलांनांगोन दा जियानो जायाथोंसै आंखौ दिनैहाय जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बाथौ बे लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमा सि बाउनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय लिंहरनानै लाबोनो थाखाय आं जोबोद जोबोद साबायखर होदों बियो आंनिनो मुलुगसोलोंसालि आंनिनो बिफान
दाख्लै बावैसो आं बिफानारि गाहाय जानानै दंमोन बावाखै सप्ता खनसेसो सिगाङाव आङो माने बिफानारि गाहायनिफ्राय माने जिरायथ'नो मोनदों दा साननै सानथाम आङो रेजिस्टार बिबानाव दंगासिनो दङ दा जियानो जायाथोंसै आंखौ बे खामानिखौ मावनो होनायनि थाखाय आङो गासै मावथि लोगो नोंथांमोननिसिम फिन खेबसेबाव जोबोद जोबोद साबायखर बावनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ दिनैहाय एसेबां फोजोबबाय गोजोन्थों जै आफा बोराइ बाथौ